खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ मोनसे गोदान भिडिअजों बरनाय थाबाय गिबियावनो कालि फुजानि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय आरो बयबो मोजाङै दं होननानै आसा खालामो दायो माने आं मा खालामदों माने एसे दिन्थिनानै होनसै मा मावखो आरो मा खामानि मावगासिनो नोंथांमोना अन्नानै स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामबाय आरो जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलाङो आरो लोगोसे लाइक्स कमेन्ट शेयार खालामनानै होयो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो बारा गोबाव खालामला ना मा बुङो फैदो बिदिब्ला नारेंखल हानदोंमोन नारेंखल हानदो मा लाखोलै कमला लादों नारेंखल लादाखै नै ओइयावसो थायो कमलाया नै थालिर बागान थालिर गायदों नारिकल आरो कमला जाबोबाय गोदै दोङो नारेंखल बिदै सासेया नारेंखल सुबाय आरोना नारेंखलखौ लेमनानै बेनिफ्राय दा बेखौ फिथा सावगोननो माने दा फिथाखौ बनायसिगोन आरोना नारेंखलखौ मा होनना बुङो गुन्दै खालामनानै बेखौ मा फिथाबा बानायनाय जायो आं सुबाय नोंथांमोना नायलांबाय था नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन सासेया दा नै बे नारेंखलखौ नैबायदि पिस हाबाय थादों आरोना बिथिंनि नारेंखला माने थाइथाम थाइब्रैसो हानदोंमोन बेनिफ्राय बेबायदि पिस हानानै दा माने ग्रेन्डाराव होगोन नामा होनना बुंदों बेनिफ्राय बेखौ थारमाने गुन्दै खालामनानै माने मा फिथा सावनाय जायो नोंथांमोना नुलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय खोरदैखौ मा बुङोमोनलाय खोरदैखौ माबा मोनसे बर'आवनो खामरेंगा नै लोगोफोर बेनि सिगाङावनो खांख्राइ दैमायावमोन ना दैमायाव खननानै लाबोदोंमोन बेनिफ्राय दा बेखौ ग्रेन्डाराव होगोन ग्रेन्डाराव होनानै बेखौ गुन्दै खालामजोबगोन नामा इयो गुन्दै खालामजोबगोन बिनिफ्राय खोरदै होबावगोन खोरदै ग्रेन्डाराव माने खांख्राइ आरो खोरदै नैबे मा खांख्राइ इयो माबासो खोरदै खोरदैखौ माबाबाय खोरदैखौ नै खांख्राइखौबो मोनबाय नै खांख्राइया आरो नै बैजा दिनाव बेनियाव बेनिफ्राय नैबे खांख्राइ आरोना लोगोफोरनि माबायदि जादों ग्रेन्डाराव आरोना एकदम माने रोसि जल जाजोब्बाय आरो आं दिन्थिना होनसै र' मोजाङै नोंथांमोननो नैबे गोमो कालार जानाया खांख्राइ बिनिफ्राय नैबे खामरेंगा माने खोरदै आरोना बिनिफ्राय दा नै नारेंखलखौ दा नै बेखौबो गुन्दै खालामगोन दा बेनिफ्राय दा नै माने होजोबासिन खोमा नै एसे थाबोबाय दा नोंथांमोना नायलांबाय था माबायदि खालामो ग्रेन्डाराव होबाय दे होबाव आरो बाहाय होबाव एसे होसिगोन माने इसिबां माखासेबाबो इसिबां माबा खालामगौ हाया नालाय माने मिडियामनि होगोन आरोना मिडियामनि जासिगोन बेयो दा नै बिथिं मावगासिनो
बिदै फैयोनो होबा गोथाव जागोन आरो मोनफेरिखायनो गियो मोनाबिलियाव आरो न'आवबो आयं मोनानाव दोङो बिसा दांनोनो होआ बेनिखायनो डाइरेक्ट खालामदों आं बायनासो लाबोनांसिगौ र' जाहाबो मोनसे नांगौ जायोलै मादि जाबाय बेबायदि जानानै बुंबाय दा नै लोगोफोर माने गुन्दै खालामजोबखांबाय आरोना गासिखौबो बेनिफ्राय दा मा लाबोदों बेनिफ्राय नैबे आटा ना मिदा आटा बेनिफ्राय बिस्कुट पेकेट नैखौ लाना फैदों आरो 10 थाखानि सोरो दा माने नारेंखलखौ माने सेबखौबाय आरोना बिनि बिदैखौ बरनबाय सोर नारेंखल फिथा जानो मोजां मोनो खोन्थाहरलायदो लोगोफोर आंथ' बिदि जाबाय थाया दा दिनैसो माने मोनजासिगोन आं सासेया मोजाङै नारेंखल लेमबाय थाना आखाइखौनो बहना लाबाय एसे लोगोफोर बेखौ बे खांख्राइ नायो खांख्राइ बे बिदैखौ माने दा होबाय आरो इयावना होनानै रं सं होबाय दै एसे होनानै खोरदैखौ मा समाव होगोन दायो एसे रानबुबा होगोन ना इखौ दायो दसे थानानैसो होसिगोन आरोना खोरदै बिदैखौ इयाव आटाखौ लगायो ओमफ्राय आं मा खालामो इखौ डाटाखौ होबाय नैबेखौ मा खालामगोन बेखौ होनानैथ' नाब्रा नै खुसेर बिदैखौ होनानै संख्रि होनांगौबालाय दे दा होनो हागोन दे सिनिबो होदोबा आंबो संख्रिबासो गाहाम नाङोलै र' बारा जागोन दे बेखौ खनसे मोनफिनि नामा उनफिनोबा मा खालामगोन नोंखौ थांनानै एवबा बाथोन जानो हागोन नै नायनाय दाबो मिथियानो जोङो दाबो माबा खालामफिननो हागोन एवबा ना मा जि गोथाव जाखागोन इ बाथोन ओंखायनोथ' होनदों बाथोन एवनानै दा नाबाय दैखौ दा ग्रोबनि होनानै माने नारेंखल बिदैखौ आरोना ग्रोबनि होनानै इखौ दा नासिगोन मोजाङै सिनि संख्रि होबाय नालाय बेखौ दा उनाव माने निखौ जुदि माबाबो बेखौ मा होनना बुंगोन लारु नारेंखलनि लारु बानायनानैबो जानो हागोन दा निखौ नोंथांमोनाथ' नुबाय मादि नै लागासिनो दा बेखौ माने बै नाग्रायाव बै आटा रुटि बे नानाय बायदिनो नानानै माने दा सारायाव होगोन आरोना बेखौ ओमफ्राय बेथिं खांख्राइ बेनिफ्राय खामब्रेंगा माने खोरदै होबाय बेयाव दा नै गोदौबाय थादों दा ओमफ्राय नैयाव नैदो नानसै आरोना लोगोफोर नैखौ आरो माने ग्लिन्डाराव होफिननानै दा आरो होफिनना होबाय आरोना लोगोफोर खांख्राइनि जिथु बिगाबखौ आरो खेबसे
होफिननानै बानायबाय आरोना दा बिनिफ्राय नै दा नै आटाखौ नागासिनो ओमफ्राय आं नोंथांमोन दिन्थिनानैसै मा फिथा बानायदों दै फिथानि डिजाइनखौ नागासिनो बिनिफ्राय नैयाव बानायो आरोना बेयाव बिनिफ्राय नै फिथानि डिजाइना नैबे नै बेबायदि आरोना लोगोफोर नै गुदुं गुदुंखाय मोजां नांदोंमोन नै लोगोफोर बानायबाय थाबाय आरोना सासेयाबो खामानि मावबाय थादों माबाय थादों नै लोगोफोर नै नैबे बेबायदि आरोना बेनिफ्राय बेखौ नैया नैदो बानायदो आरोना नैया बानायदो बेखौ नारसिनना होनानै ओमफ्राय बेखौ जिंनिखौ बोखारबाय बेखौ थिखांना होबाय बेनो आरो लोगोफोर लाबफोर साहा लोंलायनोसै आरोना आंनि फिथाया नैबेनो बेनिफ्राय बैथिं ना बानायबाय थादो ना फ्राय खालामदो दा नै साहाखौ लोंसै आरो गुदुं गुदुं टेस्ट बादि नायदिसो मोजां मोनदों आरो मोनसे खोथा फोरमायहरनो नागिरदों आरोना माने बेनो माने दिनै बहुद दिननि उनावसो टिर खेला माने लाकि मोनसे दानना नायदों आरोना दिनै मा जायो नायनोसै दा माने रिजाल्टआ मा जायो मोजां फैयो ना गाज्रि फैयो दा माने बेखौनो बुङो ड्रिम माने सिमांनि खेला होनना बुङो आरोना बेखौनो ड्रिम अफ गेम माने सिमांनि खेला दा बेखौ दानना फैनो होबाय आङो बिनिफ्राय दा दाननाबो फैखांबाय फैनानै दा माबायदि फैयो रिजाल्टआ नेनोसै नेनानै जुदि मोजांब्लाथ' मोजां गाज्रिबा गाज्रि नोंथांमोननो आं फोरमायगोन दा एबार माने फिथाखौ सावखांबाय आरोना बिनिफ्राय खैथासो जादों बायदि फिथाया मथा मथि आटाखौ बेसे लाबोदोंमोन हा सेरसे आटाजों माने मथा मथि 40टा पिससो फिथा ओंखारबाय आरोना लोगोफोर नारेंखलनि फिथा बेखौ माने से खेबसे जाफेरदोंमोन खिन्थु जाबाय थाया नालाय बिनिफ्राय दिनै दा आरो बहुत दिननि उनावसो नै जालायबाय दा नै दा माबा खालामखांबाय आरोना बिनिफ्राय नारेंखल होदोंमोन नारेंखला थाइथाममोन नालाय लोगोफोर दा बेखौ मिलायनानै दा नै बेबायदि 40टासो ओंखारबाय आरोना लोगोफोर दा आं एसे फ्रेस जाना लानोसै दुगैना लानोसै बिनिफ्राय मबाइलखौ एसे चार्जबो होना लानोसै मानो होनबा मबाइलाबो चार्ज गैया दा बिनिफ्राय दसे थानानै ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर जियानो जा नायलांबाय थादो दा ओंखाम जानोसै आरोना आं लोंखाबाय दा ओंखाम जानोसै लां बाथोनखौ जानो मा संख्रि बाथोनखौ दा माने ओंखाम जानानै दा आरो दाबसे जायगायाव थांलायनोसै आरो दै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर माने हांसो खेला गेलेहैदोंमोन आरोना माने दसे रिंनि आरोना गैया माने ओरैनो गेलेना नायबाय ट्राय गैया हायासै आरोना माने ओरैनो बहुत दिननि उनाव मोनसे ओरैनो खेबसे गेलेना नायबाय गेलेथारिखाय माने आंनि आखाइयाबो आरो एसे डिफेक्टनि माने बारा गोसा खुबैनो हाया नालाय उफाय गैया बिदिनो माने ओरैनो गेलेना नायबाय आरो मोनसे खोथा लोगोफोर माने आंथ' टिर खेला दानदों होन्दोंमोन नालाय माने टिरा माने भुटाननिमोन दिनै माने दानबाय दाननानै ओमफ्राय खाथि खाथि थांबाय आरोना लोगोफोर गैया मोनासै आरोना आं 66 दानदोंमोन नालाय बिनिफ्राय 62 दानदोंमोन ओमफ्राय 69 फैना होबाय लोगोफोर माने मा बुंगोन आरो एसेनि थाखाय मिस जाबाय माने
दा खाफालनिसो नालाय लोगोफोर ओरैनो जास्ट ट्राइ खालामना नायबाय आरो ना जेबो नङा बिसोर माने एसे ट्राइबो खालामना नायनांगौ खाफालाव दंना गैया नङा होमब्ला लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक्स होबाय बेनिफ्राय आरो माने आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आसा खालामो आं नोंथांमोननि थाखाय जाहाथे बिदिनो गोदान गोदान भिडिअसफोर लाना फैबाय थानो हायो दिनै माने गोबां जाबाय लोंबाय नङा होमब्ला लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट्स आरो लोगोसे अननानै साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आरो माने बिदिनो बेल आइकनखौबो थुनो दाबाव जाहाथे आं भिडिअस गोदानफोर लाबोयोब्ला नोंथांमोना जाहाथे गिबिसिन नुग्रोनाय बायदि जियानो जा लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोननि आसाजों दिनैनि थाखाय आं माने बिदाय लाथ'नोसै नोंथांमोननिफ्राय बिदिब्ला बाय बाय सि इउ लोगोफोर